Hari kaham जों दिनै नंनो रिंमानि कारन कांगाय जों साइमानो जे जोंनि त्रिपुरा हास्टेनि फैते गोबां मा रोंसोलोंनाय दं त्रिपुरानि फाताराव प्रति बছर एभ्रि इयार न परिना बागै थाङो ओमफ्राय जों परिना बागै थांनायनि बिथिङाव जों साइमानो जे एभ्रि इयार परिना थाङो खिन्थु हाइपानो जों खायसा प्रब्लेम बा जागा गोजानाव नुजागो जे जोंनि त्रिपुरानि स्टुडेन्ट रक बा जोंनि पेरेन्टस रक जों कामकाय रक कानेक्शन गै कलेज बाय जोंनि फाताराव केवल जोंनि आसक सिरिजा जायति बुस्थु रक गै जतनि आबुनि बागै जोंहा कलेजनि कामकाय प्रपार इनफरमेशन नाहाय कादै जों गोबां मा थर्ड पार्टीनि याकि एडमिशन खालायजागो खालायमानि यागुलो ओ जे थर्ड पार्टीनि एडमिशन खालायमानि यागुलो जों गोबां मा प्रब्लेमनि आजागा जों नुजागो आ प्रब्लेम नथै गोबां मा स्टुडेन्ट गोबां मा पेरेन्टस रक सिन्थानि थायो ने जों आमुनो माने बाहायके तेबो कम खालायमा जेहेतु जों स्टूडेंट फेडरेशन नामुनो जों बाहायके ठीक खालायमा नामुन बागै जों दिनै अप्रेस पे दिनजांमानि ते आमुन बागै न दिनै जों नंनि बोसाङाव थायमानि कम गांगाय जोंनि त्रिपुरा हास्टेनि गोबां मा रोंसोलोंनाय रक एभ्रि इयार थाङै दङ ते प्रब्लेमबो जों नुजागो जे जागा जों मैक्सिमाम नुजागो जे थर्ड पार्टी बाय थांमानि परे आ जागा बर कलेज फीस गाहामकै रिजा गैया बर स्टूडेंट पे खायमानि परे फानो आबुनि यागुलो निनि एग्जाम मा आसु गैया आबुनि यागुलो आमहाय गोबां मा प्रब्लेम तो स्टूडेंट तो प्रब्लेम लायो आबुनि लगी लगी जे चिनि पेरेंट्स रक कारण बरसे रां बाय पैसा बाय सपोर्ट खायमानि स्टूडेंट उनो पढ़नो बागै चिनि आमा बाबू सम तो बर गतेबो प्रब्लेम फेस खालायो ते जों आमनि कोनो एक्शन बना हारमाया जों साइमानो सब समय एभ्रि नमाहाय उंगि दं जों नंनि न्यूज चैनल लाव जों नुइ दं ओमहाय तो आमन बागै न जों बाहायके जों सुबायमान जेहेतु जों अर जों सोलोंनाय रंनि बदल आमन बागै जों दिनै कायसा साख्लाय मुंकुइ हेमानि जों ताकलानि सिमि जोंनि TISF ते गोबां मा स्टूडेंट फेडरेशन बाय जों मिलिवै मेनलि जों TISF दंनाय आबुनि याबुलो जोंनि कुबनि स्टेटआव कुबनि आजागनि रिजनल स्टूडेंट फेडरेशन बो दंनाय नरम न जों एडमिशननि बागै जों हेल्प खायमानाय माने नरम जुदि केव फातर एडमिशन ना हाना मुसुंखा नरक जुदि कोनो बेंगलोर फान परिना मुसुंखा नरक दिल्ली परिना मुसुंखा नरक देहरादून न गुवाहाटी चिन नॉर्थ ईस्ट नि बिसिङाव मेघालय रबो परिना गांगा जों न जुबानाय बाय एसिस्टेंट खायनाय जों कोनो फीस कोनो रां जों रिना नांगिया जों बास नंनो कलेज साजेस्ट खायमानो कारण न इनफरमेशन साइमियाके जों थानि कालेक्ट खायमानो ते नरक जुदि एडमिशन ना हाना फुरु कोनो असुबिदा गै जों डाइरेक्ट चिनि कलेज बाय जों टाइ अप खाताबु चिनि कलेज बाय जों याखा गोबां मा रेस्पेक्टेड कलेज रक जोंनि नॉर्थ ईस्ट नि इंडिया नि जेमन जोंनि सेंट्रल इन दिल्ली नि कलेज रक दङ देहरादून नि कलेज रक दङ बेंगलोर नि गोबां मा कलेज रक जों जत माने टाइ अप थाका जे फुल इनफरमेशन दिवै जाते केबो कोनो प्रॉब्लम ताक लाइथं सुकांनि सिमनो सिगमनो क्योर खायमाननि बागै बा अमनि प्रिवेंशन हामाननि बागै जों स्टेप नारजाका नरक जोंनि अ जागानि होते TISF नि जुदि कोनो हेल्प नांखागा सुबा जुनांखा न एडमिशन ना नांगै जों जोंनि नम्बर डिटेल्स जोंनि TISF नि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियस स्टूडेंट फेडरेशन नि आजागाव जों रिजागनाय ओ TISF नि जत जोंनि डिविजन दङ जत डिस्ट्रिक्ट न डिविजन नि नम्बर कन्वेनर दङ जों नम्बर दिदिनाय नर बर बाय कांटेक्ट खायमाने यागुलो नर कलेज नि इनफरमेशन बो कलेज बाहाय बर नंनो प्रोवाइड खायनाय आबुनि यागुलो नंनि फी स्ट्रक्चर न बाहायगा थाङा एडमिशन नंनाय जों जत नंनो जुबानाय कारण जोंहा जागाव ऑफिशियली बो गोबां बर मीटिंग खाय जों बर बाय अलरेडी टाइ अप हुंखा टाइ अप माने यागुलो जों नंनो कलेज नि नम्बर जुदि नंग नांखाय जों मंनो बदिनाय नंनो कलेज नि हयतो हेल्प खायजानाय जोंनि हयतो हेल्प खायजानाय विदाउट एनी कस्ट जों कोनो अजागाव जों रां बुना हायो कोनो बया जेहेतु जोंनि TISF नि सामु जे एभ्रि इयार न प्रॉब्लम जों नुगो आबुन बागै जों स्टेप ना जागा ताकलानि सिमि जाते तैसा उलनि सिमि जाते आंदि तांथुं आबुनि बागै जतन अ प्रेस मीडिया नि इंगै आं दिनै TISF नि प्रेसिडेंट चिन लगियर TISF नि गोबां बदल रखम दङ माने डिविजन नि सरि अब आगरतला दङ मोहनपुर सिमना ते गोबां स्कूल नि इंचार्ज दङ कलेज नि इंचार्ज र जतन नंनो तिनियर आसुगै नंनो सुबाना बागै जों जागा रिडिंग जा त्रिपुरा तो जों एडमिशन हेल्प खायनो दङ गोबां कलेज रक सो आउट अफ त्रिपुरा नि जेटा इश्यू दङनि तिनि सिमि जों सेंजाखा नर जोंनो गोरगै मानो सोंबाय जोंनि डिटेल्स रक TISF नि जोंनि फेसबुक पेज दङ त्रिपुरा इंडिजिनियस स्टूडेंट फेडरेशन बफोरन सिमि सेंजाखा नंनो चांजांनाय अमो ताइको एडमिशन तो जों अलरेडी गोबां जारा जोंनो सिननाय दङ बर तो ngैनो दंखा जों अलरेडी गोबां एडमिशन बो खायबायखा तो जारा साइमानियाखौ बंनि बागैबो जों साइमानिना बागै नरमनि तरफ हयते जों साख्लाय बुङो दिनै सिमि साख्लाय जाखा न दिनै सिमि पानो जोंनो कांटेक्ट खायमानो खानापानो खायमानो जे ताबो एडमिशन सिजन दंनाय जों जेसे हेल्प खायमानो जों
abo खुलुमखा आं रुमि मुरा सिंह हास्तिनि जत खागोनां लोगोरांनो बुइसो ताइ गोरिया तेरनो रुगै खा काहाम ताइ खाफुरमाया फारो नरंनि बागै तुबै फाइगा स्वर्णा अक्षय अफार ओ अफार चेंगि रजाखा 22 एप्रिल नि सिमी 3 मे जरा स्वर्णा कमल ज्वेलर्स हास्तिनि जत लोगोरंनि बागै काइसा कप्तमा काहाम तुबै फाइगा आबंखा स्वर्णा कमल ज्वेलर्स नरंनि मुचुंतै चाजाक्तै लाइट वेट नि गोबांमा रांसांनि माने तुबै फाइगा ऑफर तंनाय 25% ऑफ रांसांनि मेकिंग चार्जेस ते डायमंड तंनाय 100% ऑफ डायमंड मेकिंग चार्जेस तेबो तंनाय डायमंड पाइथानिओ बम्पर लकी ड्रॉ आरो तीनटा डायमंड रिंग ते डायमंड एग्जिबिशन बो तंनाय अक्षय तृतीया नि बागै जत लोगोरांनो फाइना बागै कबक जाओ हमबाय